Mursa hai hai. Jangan Mursa no sing selengo. Coba Mursa no sing selengo. Kamu dapat di besok sana yang mung no sing selengo. Kamu dapat di besok sana yang mana ya sini coba cole. Kamu dapat di besok sana yang sini coba cole. Wagralo le. Wagralo le. Wagrai lokter. Wagrai lokter. Promotai lokter. Promotai lokter. Wagrai lokter. Wagrai lokter. Orang batai Wagrai lokter. Promotai lokter. Dapat di besok sana yang sini coba cole. Dapat di besok sana yang sini coba cole. Dapat di besok sana yang sing selengo. Dapat di besok sana yang sing selengo. Mursa husiar. Mursa husiar. Mursa husiar. Mursa husiar. Bi husiar. Bi husiar. Di Pramodhani kami ketalo mono sok samani teyui जों उ एलाकाओ बेलाय शान्ति प्रिय बरक ताबक जरा राजनीति खाइमाओ जों उ एलाकानि ओंगै जों नुखा सिनि एलाकाओ अमहायखे अशान्ति ख्रै ताबक जे विधायक फाइमानि नेतृत्वे एलाकाओ गोबांमा अमहायखे जिनि सानाय साखा गोबांमा अमहायखे अशान्ति वातावरण तबै दंबो हावा तबै दंबो बनो चाजाया जों ताबकनो हामजागमोन कोप्लों जिनि शान्ति बायखे जों उ एलाकानो जय खाइमानि न चाजाया ओंगै गोबांमा कासनाय फायनाय बनि लिडारशिप बाय गोबांमा बर' दागेबै अमहायखे खायरनाय आइफोनो जिनि नाहरमोन कायसा बुबाग्रानि हामजागमोन कोप्लों जे जोंनो रमाहाय जोंबा हामजागमोन कोप्लों बाय जों जतनो जय खायनाय दिनै उ एलाकाओ थांनाय दिनो हर खाइमानि जिनि एलाकाओ जे शासन दंमोन प्रतिटी पारावनो जिनि लुकुनि व्यवस्था दंबो बासायनि व्यवस्था दंबो अमहायखे जिनि इभेन इलेक्शनाव जों कन्ट्रोल खाय दङ दिनै हायफोनो दिनै उ लिडारशिप जे विधायक फाइमा परे बहायरनो ब लिडारशिप क्वालिटी दङ जे नष्ट खायनि जिनि समाज व्यवस्थानो पर्यन्त दिनै हायमै जों बेलायखे सेलेंमा फुनुबो बोसगांसाल जों अमहाय जे गुन्दामी राजनीति खायनो जों जेरनाय एलाकाबासिनि जत ताकु बुकुरनो कयबो अमहाय बरकनो जों नायबै तेंलिया बनो जों जेखबा पटन थायानि निरंनि जतनो आं आइसा खा दमानि मिसिल बा खा दलाय माने तानि काके चिनि काबि कताल चिनि तिब्रामा थाने पार्टी ऑफिस मिया हरनि 9टा 10टा अमहाय जराव त्रिपुरा हाव अमहाय भायोलेंस ओंगै दं माने जागा जागाव फिया त्रिपुरा हानि बिसिङाव किलाव कायसा बागमा कन्स्टिट्युएन्सिव आमि कतालो त्रिपुरामा थाने पार्टी ऑफिस और नो त्रिपुरामा थानो सुप्रनानि थानसाना हामजागिया अमहाय दल आरो फाइनाय पार्टी ऑफिस सक सावै रखा बयनि बागै अ सक सामानि न तिनिओ सानानि सकां जेफ्रो त्रिपुरा राज्य और सीपीएम सरकार किला एरियाव बहायनो सीपीएम सरकार चिनि नरेश बाबुनि आमल तंफ्रो अमहाय उन्नति डेभलप किसु उंखा ब किला एरियानि चिनि लुकुरखा कसं लुकुर वानसुखा और नरेश निसाय तागनि जत विधायक बा तागनि जत मन्त्री तंमनो रखांगे तैबो जों उन्नति नै वासलायमानि परिवर्ते पहिला सरकार फाइमानि आ हरनो आथ्रबला बाजार सेस के खाइ पाइग्रा खा आ बपासिं माने साथे साथे ओ हरनो बन पर किलाव बहायनो ताबक जमन किला मोटर स्टैंड बहायनो हाय आरो बताबो चिनि दुकान जत रय तंजने बिजनेस बानिया खाइने सकसाय पाइग्रा खा ओमाय क्लाय छक सामानि यागलो ओमाय के कन्टिन्यू सकसा जागे देरामंग लायबै किलारि ओमाय के उन्नतिले इंलिया वालाय सुगलाय छक सालायमों बुलायमों नायसलायमों पकुतिन ओमाय क्लायनाय अ शान्तिखौ बिसिबाव चिनि बरर ओमाय तिनि बुकटा बुगि मातं ताखर बख्रो बयनि बागै मियानि रिसेन्टलि मिया 30 तारिख साइमराव कायसा इलेक्ट्रिक शर्ट बायख्लायनाय दंगा आबो फालनो खुंबा खामै थांखा थांमोन तांखायगा तिप्रामा थानो सिल सावैनाय बरक अम हायखेनो वानसुक खाना तिप्रामा था बरक सकसाय लयबा
যেহেতু 2018 সরকার ফাইকে লগে লগে 18 বাজার সকসাই পাইলে বরক সকসাই লইবা বরক ওয়ান সখাও ও ত্রিপুরা মথব সকসা খানা মেকে কাইছে সন্দেহ হবে খেলাই বরক তিনেও কামিকে তালে ত্রিপুরা মথনে পার্টি অফিস বরক সকসাও তাকর বখর বনে বাগै जों तिने अमन सानानो मोसुगो बुवाग्रानि दागिमो हाजाक लाइमाने बिसितै थानसाव तबै तंनानि जत त्रिपुरा हावो तमा ख्रिस्टान तमा हिंदू तमा पाहाड़ी तमा त्रिपुरासा तमा बांगाली तमा मुस्लिम जत बाइके शांति तंरनाने आबस बुवाग्रानि तिने नासाइमों आमने थानसानि माबा खरांनो सारा त्रिपुरा जुवार ओं तंमोनि न केबेंनानि इंखांखे शांति बाइबर केबें मालिया अ शांति तिसावै बरकनो आतजने केस फनाङै बरकनो आतंक खाइनाय बरकनो तिनि सिक्रिवै अमाय खलाइखे काइसे हयरानि खाइके काइसे बर ओ थानसानो तिनि कासनानि लामा एकटाइ बरनि सूत्र आमने बाइन ताखरो बुखरं थानि चमनो तिनि बिखुं मिसल खाइमाने चिनि खा दमनि अमनो अमाय चिनि जनगण थानि लुकरं थानि चमनो मेसेज राना मुसुगो जों शान्तिनो नायो किला एरियानि बरक शान्तिनो नायो किला एरियानि बरक तिनि शान्तिनो नायमाने बिसिंतैनो 2003 जेमन 21 त्रिपुरा मथा बुवा ग्रानो ब एडिशन खमतै पेका बसकां विधानसभा बहायनो ओ किलेरेव तम बांगाली तम त्रिपुरासा बसकां बुवा ग्रानो तै फाइनाय आबो कन्फार्म आ किरि जागमने बागै बरकताबो थैनाने सकां तै 2 मास 6 मास आबो मरानकाला 6 मास पागल मका मरानकाला तै 2 मास पागल तै 2 मास बरै तंगमनि न जों सयज खायै तंगबाय जादे अमाय सक सामुं रक बरक खालायनाय सिकिरि सकरो खायनाय मिया चुरि लामो बुथालाय तकथालाय गोबां मन गतनाङि दङ पिया जों अमाय खायना रगलाक जों तिनि बेखौ मिसल खायमाने बिसिंता अमनो चिनि भइस एबा चिनि खरांना जों तिनि लकरं थानि रहना मसुगो जों अमाय बुलायमा तलायमा सक सालायमा किलेरेयावो जों अमाय परिस्थिति सिसारया खाकसां बाय शान्ति बायके जों जत्त बाय तंलायनाय अब जे खलायखांखे आबनो चिनि लुकरगनो मासा मासा सख्लायनाय बरंनो बिचार खायथो बरंनो नायकेने खायथो जों कुस्तम खायनो नाया आबनो बागै चिनि जत्त प्रशासन पुलिस प्रशासन तंनाय रक बरं थानि बस अबनो कयउं जत्त बसकां सालो राजनीतिक जदेने क्षमता 25 বছর सिपियाव से पतन थाङो यारं सुजाक से पतन थाङो ए जता 5 বছর यारं सुयाखौ ब्लाइ कलैसोन रागियाखौ अमाहाय ए जे सरकार जे अशान्ति खाने सरकार ए जे बरक बुथानाय सरकार बसकानि सालो जनगण रक जता अमाय दिप्राइं तमने बरक तिनि मदद मा खाइनाय मा सुबानाय एलाकाव जाते शान्ति तंरना बागै आं आसन कक सावो जतन हामबाय जतन खुलुमबाय के बुबा ग्राय लक्तं तिप्रा मथा एक लक्तं